Makan nunggu pele guys. To hello guys. Sudah menunggu pulu cupu. To dini जों नोंथांमोननो जोंनि जायगानि बाजारफोरखौ दिन्थिगोन आरो माबादि जोंनि फ्राइडेआव जोंना बाजार जायो नालाय ओंखायनो जों बेखौ दिन्थिनो नागिरदों आरो तो बिदिब्ला नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरो मा तो चलो लेट्स गो ना मा बुङो तो गाइस फाइनली नोंथांमोना नायनो हागोन तो गाइस बिजोंसो ससे बाजार माबा माबि खालामनांगासिनो दं आंनि फ्रेन्ड तो बि माबा माबि अलप एसे न'नि माबा मोनसे बाजार लायनो तो गाइस बाजार खालामना आंनि नामा दिनै खुरैनो अलप मानसे बे जोंनि शुक्रबार खालि माबा बाजार जायो आरो गाइस नायनो हागोन तो फाइनाल Finally aro bazar ni no maba moनसे solahi maba bi दुखायगोन आरो नामा गाइस बाजारखौ माने बाजारनि लोकेशनखौ लामान मारे नांदों नाय गाइस नामा तो गाइस फाइनली एरैनो थुमासे थाबैनो फैबाय आरो माबा बे सलाहि नायनो उनाव बेकग्राउन्डआव नायनो हागोन गाइस फाइनली सलाहि माबा माबि बाजार जागासिनो दं तो गाइस आंनि लुगुआ बिजाबा कामाबाय एसे नामायना आंनि र' नामा बाजारनि माबा बे अलपसे दुखायनि आरो नामा गाइस होमबा तो चलो दुखायनि तो गाइस साफा सुबाहि सि माबा बे नुनो हागोन माखौ नुबोबायलै गाइस गाइस माखौ नुबोबाय तो गाइस एरे पाकसे गिदिंनानै आंनि फ्रेन्डखौ माबा नांसिगोन आरो सलाहि साफानो आरोनि माबा माबि गामसा अखदगासिनो दं नै समायना समायना नायनो हागोन गाइस नामा तो फाइनाली गाइस थुमासे बिजासे थांफायनि नै आन्डारपेन्ट माबा माबि अखदजोब्बाय गाइस तो गाइस फाइनली नायनो हागोन बुरिया लंपेन्ट माबा माबि मोनसे नुगासिनो तो गाइस साफा सिख्लाफोरबो दङ जा साफा सिख्लाफोरबो दङ जा नायनो हागोन तो गाइस फाइनली गामसा नायनो हागोन तो गाइस मा बुङो हिन्जावफोरनि आरो साफानो ड्रेस माबा माबि दंसोगारो आरो गाइस नामा तो गाइस फाइनली जासि सिखा माबा माबि दंसोगारो नै नायनो हासिगोन तो गाइस आरो माबा माबि खदाल माबा माबि सिखा दंसोगारो टुसु खेराहि दंसोगारो आरो मेल्ला दं जोंनियावबो बांसिन बहुद दं जोंनियावबो शुक्रबार खालि जोंनियावबो बाजार जायो गाइस तो नांब्ला सुनोबा जुदि माबायो फायब्लानो जाबाय नामा होमबा गाइस ओइ तेरा माका आंनि लुगा कामा जोब्बाय गाइस आरो साफा सेन्देल नुनो हागोन नै साफानो मोननाय माबा माबि नोंसोरनो दुखाय साला आंनि लुगानो कामाबाय मासला गाइस फाइनली नुनो हागोन कम दाम माबा माबि मोनसोगारो तो गाइस लानो फायब्लानो जाबाय नामा सुबा जुदि लानो फायो कमेनो खाताब्लानो जाबाय कम दामाव 50 थाखा 100 थाखा माबा 20 थाखा माबा बेफोरनो मोनसोगारो गाइस मोजां सलाहि माबा माबि पेन दंसोगारो गुसुम माबा माबि नामा गाइस
हिन्जावफोरनिबो बुहुत मोजां मोजां सलायहैयो हटेल आजिखालि तो गाइस फाइनालि जों इखिनिनो भिडिअखौ खतम खालामदों नामा